हेलो लोगोफोर रावबो गैया हेलो लोगोफोर मा खबर लोगोफोर ओरै कमेन्टआव खोन्थाहरदो सानसुमै बसुमतारी हाय हेलौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर जइन जादो जल्दि गल्ला मा ओंख्रि जाखो सानसुमै बसुमतारी मा ओंख्रि जाया मा ओंख्रि बिरनो गोसो जायो आलु पटल बिलाहि उन्दुबाय नामा सानसुमै बसुमतारी उन्दुबाय नामा नोंसोरलाय जोंना माबासोमोन आलु जलसो ओमफ्राय दावदै एवनायसो दावदै एवनाय मा खालामदों गोथाव नङालै गोथाव नङा थाव साबसो आलु जलालाय बहा थावनोरा गावसोरनासो गोथाव आलु पटल बिलाहिया उन्दुनो ओंखाराखै खेनाया नै जायबायदि ओमफ्राय खामनाय बायसा जाजोब्बाय लेथ्रानो
मा खालामना दं? हा? सानसुमै बसुमतारी। उन्दुनो ओंखारबाय माथो। जीबी मैक्स ओय हीरो मा जीबी मैक्स ऑफिशियल मा खालामदों? दानो उन्दुनो ओंखारबाय सानसे ओंखारबाय दा खैथा जाखो नै टाइमालाय खैथा जाखोथाय नुलाबो टाइमा खैथा जाखो खोन्थाहरलाय उन्दुना दं आसोल बा उन्दुना दं आसोल जालायबावो उन्दुनो ओंखाराखै आठल'सो जादों आं आठथायावनो उन्दुनो ओंखारखायोबा at 16 नंगौ नामा नंगौ दा नंगौलै नंगौ रावबो फैयाब्रा आयदै थाम्फैयावथ' लोगोफोर थाम्फैजोंलै जाहानाव जि अरखायो थाम्फैया खर' मानदों थेमा साबाय नामा थेमा हाबबायलै लोगोफोर थेमा खर' मानसोदों हाबबायदां हाबबायदां नायना फैलाय लोगोफोर नायना फै थेमाया हिनजावनि हाबबाय नामा थोद मा हिनजावखौनो लायाखै मा हिनजाव जालाबायो सोरबा सेंग्रासो नै सेंग्रा हाबाखै हिनजावानो गैया अबाव थेमा हाबनांगौ जाखो सेंग्रायानो दोङो नै एकदम दादजां देरना बडि गोनां नै बडिफोरखौ नायनानै जि बडि गोनां फैबानो जाबाय गाबोन फैबानो जाबाय होनबालाय गाबोन थांगोन आं थेमा नायनो फै गाबोन फै लोगो नायनो रोंथारगोन नालै थेमाखो
गोसो थोनाय दंना गैया गोसोथोनाय गैयालै गोसोथोनाय गैया गोसोथोनायखौनो मोनाखै बोरायबायना ओंखायनो गोसोथोला सिख्लाफ्रा नोंनालाय दंना गैया गोसोथोनायालाय गोसोथोनायालाय दंना गैया नोंहालाय सानसुमै बसुमतारी सानसुमै थांगोन राङा जायो थेमाखौनो नायनो इस नुयोना नुवा थेमाखौबा हमनोनो रोङा थेमाखौ खारजाबायसो थागोन नों थेमा नायनाया होद जाम्बि जाम्बि बिदि लाजायो नामा लाजायालै आंनि रोङा पात्ता सोरबा रोङाबा मा रायज्लायखो गैया नोंखौसो लानोसै आं लाफैदोना खारसन फैदो होमबालाय अ लाजाया होनबा लाजायो लाजानायालाय हौवाफ्रा गाबगोन नोंसिना गोसोथोनायफ्रा गाबगोन आं लाबोनांगौबा दानो नामाय लांफैगोन इयो मा जागोन जेबो जाया जेबो जाया मा खबर सानसुमै लादो बेखौनो लानोसै होनबालाय लानोसै नोंसो बुंबायबालाय लानोसै दे फैदो गाबोन फैदो गाबोन लोगोफोर बैसागो जोब्बाय बैसागोफ्रालाय जोबदोंना जोबाखै खोन्थाहरदो जामायफोर दंना गैला बैसागो समनि आयै आखाइ साजोब्बायलै मा गामि नोंसिना फैदो गामिया जादों बरनजलि जोंना गामिया बरनजलि लोगोफोर थेमा माबालै उन्दुदो थाम्फै अरजागोनबो दसे थाबावगोन र' थाम्फै अरबाबो दसे थाबावनोसै ओमफ्राय उन्दुनोलाय ओंखारबाय थाम्फैयाबो आथिङाव गाहायाव अरगासिनो खोमसिना गाहायाव नै एसे मानगासिनो थाम्फै बुस्राना फैलाय थाम्फै
अके खारसनफैदो होमबालाय गाबोननो खारसनफैदो थफ्ला थफ्लि एकदम जुखाजोबनानै हायदो जोंहा न'खौ नामायना फैदो आरो ना बरनजुलियाव ओरै फाख्रि दंफांजों गिदिंनायसो आरोना जागोन दे हिनजावनिया हाबबाय थेमाया मा हिनजावनियावल' हाबबाय थेमाया जायोब्रा नोंसोरलाय हाबाखैलै हिनजाव गैया हिनजाव गैयालै हिनजाव गैया सेंग्रासो आं सेंग्रा दाद जांगिला ना हिनजाव लानाय होननो बाय हिनजाव लानाय होननो बायदांलै आंना लोगोफ्रा आं बोरायबाय नामा बोरायाखैदां माथो बोरायाखैलै लोगोफोर मा हिनजावनिया हाबबाय थेमाया जालाबायो थोद बोरायाखै दे नोंगा बोरायमाराखै होनबा माथो हाबा जाबाय होनदों मानसिफ्रालाय जायाखैलै मानसिफोरालाय सोरबा बेलाय अबेनि जाखो जिबि मेक्स अफिसियेलालाय आंखौलाय हाबा जाबायना बोरै मिथिलायनाय बेलाय अबेनि जाखो खोनालाबायदों ए अबेनि जाखो नोंलाय खोन्थाहरदो अबेनि खोन्थाहरदो अबेनि जाखो आंना गामि गैथ'वालै मानि जाखो मानि गामि गैया अबावबा हाग्रायावसो थायो नामा हाग्रायावसो थायोलै बिसोरो हाग्रायाव उन्दुनो ओंखारबाय आलाय Kena kelas maga dugan kita kan maksudnya मिथि आंबो बहा थायो आंनो आइया बिदि जाबाय होनबा बिदि जाबाय आङो खेनेसिन इदि सिनबा बोरै नुगोन एकदम टाक्ला सिनबा मारै नुगोन खोन्थाहरलाय नै ओरै टाक्ला जाबा ओरै जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ बोरै नुगोन दाक्कुआ नुगोन नुआ दाक्कु फिल्माव दाक्कु लाना मिलायगोन ना मिलाया आङो मिलायगोन बायसा नुदों माथो हिनजावफोरनियाव बराय मिलायबावगोनसो आं आखाइ हमना बोना लाबोनायाव
एक्टर बादि नुगोन होद आं एक्टर जायालै एक्टर बायसासो नुबाय दागखौ बेसां जानांगौ आं एक्टरखौबा जानाय नङादांलै एक्टरबा मिलाया दागखौबा हले बिराद बरिया मिलायगोन आं दे गुड नाइट नै उन्दुनोसै होमबा दे गुड नाइट गुड नाइट गुड नाइट गुड नाइट उन्दुदो इदिब्लालाय दे दे उन्दुदो सिख्लाफोरानो गैया माथो सिख्लाफोरबो रावबो फैयासैब्रा लाइफआवबो सासे सानै सासे नै थाम्फैया नै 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 ओ मेरे नाय मेरे चंदन मंदिर नोंहा उन्दुआ दसे थाना उन्दुनोसै दसे थाबावनोसै दसे लाइभ होनानै उन्दुनोसै दसे थाबावनोसै आरोना अबाव दे दे बेखि जल्दी सालायगोनसो मबाइल हमै हमै सिरि जाबाय सारियालिनि सिख्लाखौ दांदावफ्राबो तेरे से जाबाय मेरे लोगोफोर उन्दुनोसै आं गुड नाइट लोगोफोर गुड नाइट बाय बाय लोगोफोर बाय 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 गुड नाइट It's not complete.
anyone with channel system subscription. सुंदर बंदर स्टार्ट किया ama urut bra